खुलुमबाय आंनिया मिना बर' गामि दिंखियाबारि जों हरिसिंगा बियाब माइनाव आफादा फैगौ 22 आरो 27 खालार अक्ट'बर दाननि 22 आरो 27 अक्ट'आव जों लानाय जादों। बेवहाय जोङो जोंनि बिमा माहारिखौ जौगाहोनो थाखाय बा जों समाजखौ जौगाहोनो थाखाय बे माइनाव आफादनि जों जुथुमखौ लानाय जादों। मानो होनोब्ला जोंनि बिमा माहारिया बाथौ धोरोमखौ लोब्बा लाखिनानै जेरैबायदि जोंनि न'खर बा जोंनि संसार जानायाव जेरैबायदि जौगानांगौ बेसेबांहै जौगानो हायाखै। बेनि थाखायनो जोङो बेफोरबायदि जुथुमखौ खुंनानै जोङो आलासि लाबोनानैहाय बेवहाय जोंनि मानगोनां बिथां दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि मानगोनां आफादगिरिखौ जों आलासि महरै लाबोनो सानदों आरो लोगोसे जोंनि सनितपुर जिल्लानि मानगोनां जोंनि माइनाव आफादनि बिबानगिरि बिथां संग्रिला बसुमतारी बिथांखौबो गाहाय आलासि महरै जों बेवहाय लाबोनाय जादों। बेवहाय जोंनि बिमा माहारिनि थाखाय जौगानायनि थाखाय सावरायलायनो जों बेवहाय थांखि लादों। जाहाथे जोंनि समाजखौ बा जोंनि बिमा माहारिखौ सोलोंथाइ बा गथ'फोरखौ बोरैबायदि सोलोंथाइ होनायाव जौगाहोनो हागोन बेफोरनि सोमोन्दै जों मोजाङै सावरायलायनो हागोन। बेनि थाखाय जों बेफोर जुथुमफोरखौ जों लानाय जादों। सासे गथ'खौ जों मोजां खालामनो थाखाय गाहायै बिमा माहारियानो बिबान दङ। जाहाथे बिमायानो मोजां खिन्थिनाया मोजां आखल दिन्थिनाया बिमानियावनो दायथ' थायो। न'खर बेंनायाबो बिमानि दायथ'आवनो थायो आरो जों बिमा माहारिया मोजाङै नोजोर होनांगोन जाहाथे गथ'आ मबे खामानि थांदों बा मा मावनो थांदों बेफोरखौ मोजाङै नोजोर होनानै नायनाया बिमानि गाहाय बिबान। मानो होनोब्ला सासे गथ'खौ मोजां खालामनोब्ला बिमायानो बयनिख्रुइ साबसिन गाहाय फोरोंगिरि होननानै गुदि सोलोंथाइ होग्रायानो बिमा। बेखौ जों बयबो साननानै लानांगोन। मानो होनोब्ला जोङो गथ'खौ बायदि जेनेबा मोजांबो थायो गाज्रि बिथिंबो थायो बेखौ बिजिरनानै नायनो हानाय सासे बिमाया गोहो थानांगोन। गथ'फोरनि गाज्रि जानायनि जाहोनानो जादों जोंनि बिमाफोरानो जों गथ'फोरनो हायाब्लाबो फंसे बाथ्रायावनो दमहोयोब्ला जों बिमाफोरा सहजै गथ'नो गोदोर मबाइल होनाय गारि बायना होनाय बा जों गथ'खौ बुजायनो थाङालाबासिनो थिग गथ'नि बाथ्रा लानानै गथ'नि बिमा बिफायासो गथ' बायदि जानानै गथ'नि उन थांनायनि थाखायनो जोंनि गथ'फोरा किसुमान हामा हाबाखौ मावनो सम्भब जादों। आरो बिथांमोना बिमा बिफानि बाथ्राखौ गावसोरनिस्रै गोदोर नङा साननानै बिमा बिफाखौ अबहेला खालामनानै गावसोरसो गोदोर जानो नागिरनायखौ जों नुनो मोनो। बेखायनो जों बिमा बिफाया गावनि गथ'खौल' हामा जानायखौ होबथानायनिख्रुइ जों जेरावखि जाया मानो जाय गथ'खौनो जों लामा दथायाव गाज्रि लामायाव नुवा मानो बेखौ गावनि गथ' साननानै जों जुदि बयबो बेखौ आवगायबोनानै बै गथ'नि हामाखौ जाति धर्म बिभेद नायालाबासिनो जों जुदि बै गथ'खौ फाहामनो सानोब्ला बै गथ'निफ्रायनो बे गथ' खासेखौ जुदि जों मोजां फाहामनो हायोबा बे गथ'आबो जुदि आरो साथाम मानसिखौ फाहामोब्ला बे बिमायाबो जुदि बे साथाम बिमानि मोजां हाबाखौ मावनो हायोब्ला बिदिनो हयथ' जोंनि समाजा मोजां जागोन होननानै आं आखा फारियो आरो मुङा मामोनलाय मोजां मुङा? राजस्रि दैमारि। राजस्रि दैमारि। गामिया? 2 नं बालिसिदा। आंनि मुङा प्रनिता बर', गामिया दिंखियाबारि। माने बिमा बिफानि खोथा मानियै बेफोर जोंनि समाजाव बिराद गाज्रि बारहावा आरो बेबायदि गाज्रि बारहावाखौ जों फोसाबनो थाखायनो दिनै बिमा माहारिया ओंखारबोदों धोरोमनि गेजेरजों। जाहाथे जों समाजाव बयबो
बिमाफ्रा खौसे जानानै बेबायदि मेल मिटिं खालामनानै जोंनि गाज्रि लामाथिं थांनाय गथ'फोरखौ जों जाहाथे फोसाबनो हायो फोजौनो हायो जों बेखौ जों माने बेफोरबायदि थांखि लानानै जों माने बेबायदि माइनाव बिमा माहारिखौ जोङो दानाय जादों आरो आफादखौ दानाय जादों आरो बे आफादनि गेजेरजोंनो जोंहा गोरा थांखि दोङो जोंनि जाखांबोनाय गथ' गथायखौ जों धोरोमनि गेजेरजों लांनानै माने मोजां खालामनो हागोन होननानै जों माने जों हरिसिंगा बियाब माइनाव आफादा माने बोसोराव जों बेबायदि मेल मिटिं खुंनानै माने गोग्गोम आलासि लाबोनानै जोङो लेक्सारनि गेजेरजों बा बिबुंथिनि गेजेरजों जोंनि गथ'फ्रा जेन मोजां जाथो बेखौ जों गासैबो हास्थायनानै जों बोसोराव मेल खुङो सासे माइनावा जुदि बिमाया जुदि मोजांब्ला बे न'खरा मोजां जागोन बिनि गथ' गथायाबो मोजां जागोन आरो बे समाज बे न'खराव जुदि मोजां सुबुं मोजां बिमा दङब्ला बै समाजाबो मोजां जागोन होननानै जों साननो हायो आरो